हेलो एभ्रिवान बयखौबो गोसो गोरबोनि वेलकाम जानायबाय धामाका के ब्लग्स यूट्यूब चैनल वीडियो बानायबाय थानाय टाइमाव नै दाउखाफ्रा काका कुकु गाबबाय थादों आरोना लोगोफोर माने दानि जुगनि मानसिफोरा माबायदि जाखो आरोना लोगोफोर माबायदि जाखो होनबा दा मोनसे क्लिपखौ नायना लाग्रो नोंसोर होनबा गिथावना जाथायनि नायदो 11,000 भल्टेजनि कारेन्टआव माबायदि मानसि गाखोना थादों उनावहाय पुलिसा फैनानै मानसिखौ बोख्लायबाय नै नायदो मानसिखौ नै दाउखाफ्रा डिस्टार्ब खालामदों लोगोफोर क्लिपखौ नायबाय नोंसोरो मानसि सासेया दंफांनि कारेन्ट 15,000 भल्टेजआव गाखोनानै थैनो नागिरदों आरो दा सानसेसो मा नुबाय थादों बाक्सा जिल्लायाव बिमाखौनो बुथारनाय आरो मोनसे नुदों निउस मोनसे ओमफ्राय बिदा बिफं मोनसे बिमानि गथ' बिदा बिफं फैनानै फिस्लाखौ बिफाखौ दानथारना खर' सर' गावनाय बिदि मोनसे निउस मोनदों जोंनि बर' हारियाव माने जोंनि बर' हारिया मा जाखो माने गावजों गाव बुलायलायनाय बिमा सासे फिसायानो बिमाखौ बुथारनाय आरो बिमा सासे फिसायानो बिदा बिफंजों बुलायलायनाय थोद मा नुनो मोनबाय थादों आरोना दानि जुगाव मा बुंबावगोन रावखौबो रावजेबो बुंनो हाया सब एखेथायानो ओंखायनो लोगोफोर गावजों गाव मिलि जुलि थानो नाजा गावजों गाव आरो मा बुंबावगोन एसेबांसोमोन भिडिअ'आ बारा बुंनोसो रोंलालै